खुलुमबाय। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। आंनि मुङा निजुति ब्रह्म। आं सासे लिरगिरिबो नङा। आं खन्थाइ लिरनो आरो फरायनो जोबोद मोजां मोनो। आं दायो आंनिनो मोन्दांथिजोंनो सुजुनाय दोंसे खन्थाइखौ आवरायनो आखायाव लादों। बे खन्थाइनि मुङानो जादों उदांनि दाउ। गोरोन्थिफोर जायोब्ला बयनिसिमबो खर' गंग्लायै निमाहा बिनाय थाबाय। उदांनि दाउ बिरबाय बायो नोंलाय अखोरां सा सा जोमैनि सेर सेर, जेरै गोसो बेयावनो नों। उदांनि नों मासे दाउ, हाबिला बादि नों बिरथिंबायो उदां अखोरांनि बिखायाव। नाथाय आंदि नों बादि उदां नङा, फिनजारियाव जोबनानै दोनजानाय, गां हास'जानाय सासे बिगोमानि आं मासे दाउसो। बिरनो हास्थायबायो आं नों बादि उदां अखोरांनि बिखायाव। नाथाय दुखुनांथाव आंहादि गैया नों बायदि आबुं समायना गां। आंदि गां हास'ना दोनजानाय फिनजारिनि मासे दाउ। माब्लाबा समाव उदाङै हगारना होयोब्ला बिरबाय बायनो नाजायो आं, नाथाय हाया आं नों बायदि बिरथिंनो। गोजौ फारसे बिरनो नाजायो आं, नाथाय हाया, गाहाय फारसे आं गोग्लैफिनो। खारखोमाबायनो नाजायो आं, नाथाय हाया आं खारखोमानो। आंखौदि एसेबां थाल लाफा लाफा लायो फिनजारिनि दाउ होनना, आंखौ जोबना दोनग्रा आंनि बिगोमा। उदांनि नों मासे दाउ, फिनजारिनि सिङावनो थानानै आं उदां गोजौ अखोरांथिं गाबा मोखाङै नायहरबायसै आंलाय नोंनि अखोरां सा सा बिरथिंबायनाय। एसेनोसै, गोजोन्थों।